सिखारबाय उन्दुनो मेकआप खालामना उन्दुदोंमोन दा उन्दुदो होनबा नोंथांमोना बिसास खालामनाय नङाना मेकआप खालामनानै उन्दुदोंमोन ओमफ्राय नै ब्लेक कफि लोंसै मादो मिथिबायना ब्लेक कफिखौ मुरि लादुदो ओमफ्राय मुरि लादुआव सिबिं होनायखौ दिनैसो मोनजाफेरदों आं बिराद गोथाव मोनजायो माथो नोंथांमोना मोनजाफेरबायना मोनजाफेरबायबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आं मोनजाफेराखैमोन दिनैसो मोनजादों माने मुरि लादुखौ नङा आरोना मुरि लादुआव सिबिं होनायखौ दिनैसो मोनजादों मुरि लादुखौथ' जाबाय बारु ब्लेक कफि मेगनाव थुहैयो स्क्रिनाव मा Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नुदोंना माने आं माबा मोनसे मोजां खालामनो सानोबा मिथिया मानसिफ्रा जे होनो नोजोर होननाय बुस्थुआ नाङो नामाथाय मिथिया खिन्थु मोनसे प्रग्राम थानायनि सानसे सिगां ओरैबायदि मोजांमोन ओमफ्राय थांनोसैयाव मोनायावनो माबा जाना थादोंमोन आरोना मा होनो मेगनाव मा होनो आजनाय बायदि जादोंमोन ओरैबायदि नारसुना लाबाय थाबाय आङो थ' नारसुना लानायावहाय नेक्स्ट दिना बारा जायासै आरोना मेकआप खालामनायाव बारा नुवासै खिन्थु आं सानदोंमोन कि अभार गिदिर जानानै बोरैबा नुगोन नामा होननानै खिन्थु नुवासै थेंक गड बेनि थाखाय थ' नोंथांमोनाबो जायो जानांगौ बिब्दिनो अनहोनि चिजफोरा जायो मालाबा खिन्थु आं केयार खालामा थांबाय आङो मेकआप खालामनानै बिसुरि सारखौ लोगो हमनो गोनांथारमोन बै दिनखालि सानसे सिगां जादोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' पात्ता मोनाखै भिडिअ नायलाय दाख्लै मायुरा सकनि भिडिअ ब्लगावहाय बे सिगांनि भिडिअस नालाय बेखायनो नोंथांमोना मेकआप खालामनानै उनाव नुवासै आरोना थ' बिब्दिनो प्रब्लेम फैबाथाय अभार केयार खालामबाय थानाङा जास्ट इगनर खालामबानो थांनो हायो आरोना थ' मुरि लादुखौ जानोसै आं बारा टेनसन लाबाय थायासै बेनि थाखायनो नै मेगनाबो हामबाय आरोना दा गैया दा जेबो जायाखै दा दायो आं खनगोन मेथाइखौ ओमफ्राय नैबे धीरामनिया मोसासिगोन आरो दायो टें टेरे टें 1 2 3 गो टें टेरे टें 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 टेरे टें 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 बारि खनानि मान्दार बिफाङाव दाउ खौवौआबो खौवौ गाबफैलायबाय बारि खनानि मान्दार बिफाङाव दाउ खौवौआबो खौवौ गाबफैलायबाय ओइ लोगो हा र' आरो मोनजाया दे बोरैबा लोगो मोनफ्लांबायगो दे दासो नों दा फिल जादों जायगाया दख'ना गाननानै बेसे खस्थ' मोसानो नंगौना नङा देलाय बुंलाय बहुत खस्थ'ब्रा दे टिं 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 दे टिंनिफ्राय टिंनिफ्राय दे टिं हायाखै दासो दे टिं हाय बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा रायज्लायफ्लांबाय नोंजों सना बोरैबा हायना नांबाय बोरैबा उनफांगारबाय नोंखौ आं गोसो थोफ्लांबाय हाय हिनजावनिया बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा उनफ्लांगारबाय नोंखौ सना नायलाय दख'नायानो गबाय थायो दुदुआनो गैया नालाय दख'ना गानबा बहुत खस्थ' मिथिबाय डेन्जार खस्थ' दा नुवाखै थ' लोगोफोर थाबैनो
GD Beauty World खौहाय ओपनिंग खालामनाय जासिगोन आं डेटखौहाय नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आरो फर्स्ट डेआवहाय ओपनिं दिना 50% अफ थागोन थ' नोंथांमोना स्किन रिलेटेड हेयार रिलेटेड बा माइक्रोब्लेडिं बा हाइड्रा फेशियल बा कोरियान ग्लास स्किन बेफोर गासैबो सार्भिसेसखौहाय 50% अफआवहाय नोंथांमोना मोननो हागोन आङो डेटखौ थाबैनो नोंथांमोननो मिथिहोगोन आरोना थ' नोंथांमोना आरो सार्भिसेस खालामाबाबो नोंथांमोना जुदि GD Beauty World खौ भिजिट खालामनो लुगैयोब्ला फैबानो जाबाय लकेशनानो जाहैबाय 6 माइल जयानगर रोड जिहेतु जोंहा फेमास बाजै हटेल दङ ना बेनि खाथियावनो पेट्रल पाम्प दङ बेनि अपोजिटनि बिल्डिंआ आरोना केबि कमप्लेक्स थ' नोंथांमोना बयबो भिजिट खालामनो फै आंथ' थाबायानो थाखागोन दखानावहाय सार्भिसेसखौ खालामफैदो नोंथांमोननि अननाय नांगौ जिहेतु आं फार्स्ट टाइम बिजनेस मावदों थ' नोंथांमोननि सापर्ट गैयाबाथ' जाखानाय नङा नोंथांमोननि सापर्टखौ अबभियासलि नांखागोन थ' बयबो फैबानो जाबाय ओपनिं दिनाबो फैबानो जाबाय बयनिसिमबो आं इनभाइट खालामनाय थाबाय गोसो मथे फैबानो जाबाय आरो बयबो जयानगर रोड 6 माइल पेट्रल पाम्पनि अपोजिट साइडनि बिल्डिंआनो बाजै हटेल खाथियाव आरो अफिशियेल कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो जुदि माबा मोनसे कनफिउजन थायोबा लकेशननि एड्रेसनि थ' नोंथांमोना सोंहरनो हागोन खिथाहरगोन जोंनि स्टाफआ नुबाय एफा खस्थ' खालामगासिनो जोङो दखानावनो जानांसिगोन आरोना पेकेट लाबोना होफैबाय फंबाया माथो खालामबावनो आरो बेफोरखौनो जानानै थानांसिगोन मालायफोर नै गाइस दिनै फिनिशिं जायासै आरोना फ्लावार डिजाइन खालामनाया थ' दंबावो खामानि बेयावहाय फुला खम जाबाय आरोना बेयावहाय आरो नांबावगौ थ' माबायदि नुखोबा नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै ने माला कमप्लिट जाबावगोन आंनि सेलना गाइस मोजां नुदोंना नुवासै नों देग्ला नै गाइस जोङो पेकेट डिनारसो खालामनांबाय नै उपाय गैया बिबाराबो फिनिश जायासै दिनैहाय गोथाव नंगौना नङा इलाय उपाय गैया जानांगौ नुफैदो बे खस्थ'नि फिथाइखौ आं मोनगोन ना मोना समावसो मिथिसिगोन न'आव थानानैबो डिनार खालामनो मोनाखै नै GD Beauty World आवसो थानानै डिनारखौ खालामनानै नै स्ट'र ओंखारजोब्बाय मेगन मोदै मोदै खालामनानै